खुलुमबाय लोगोफोर पारमिसना चेनेलाव बयखौबो जाहरि हरलायबाय दायो आङो थांगोन बहाय बाथरुमाव लोगोफोर आङो बाथरुमाव मा खालामहैयो नायदो दे लोगोफोर आं बिदिब्ला बाथरुम फारसे आवगायलांदिनि लोगोफोर आं बाथरुमाव मा खालामो नोंथांमोना नायबाय थादो बाथरुमाव फैनानै आं बेसे गोबाव थायो नोंथांमोना नायबाय थादो लोगोफोर दे गासिबो आं फायखानायाव मानो हाबबोदों मा खालामनो थाखाय नोंथांमोना बुंनो हायोला थाइसे प्राइज होगोन आङो दा आं फायखानायाव मा खालामगासिनो दं दे लोगोफोर नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालायदो आं फायखानायाव मा खालामदों दे बोला धक्का बुक्की नहीं करने नोंथांमोना नायदो दा देखायनाय जानाङा फायखानायाव मा खालामदों खोन्थानो हायोला दे बारबो बुङाखै आं फायखानाखौ नै बारबो लांदांसोबाव मा खालामदों आंथ' फायखानायावहाय नोंथांमोन खोन्थादो दे फायखानायाव आं मा खालामदों नोंथांमोननि आइडियाजोंहाय हासुदों ना खिदों ना मा खालामदों खिदों आं फायखानायाव खिदों आंखौ सोरबा नुनायसै फायखानायाव खिनायखौ नुनायसै बारबो फाङाखै फायखानायाव खिदों आं फायखानायाव खिदों गायनाय बिबारानो ओरैबायदि मोजां जाबाय लोगोफोर बुरिया जा मोजांखानानै एखमबा आङो फायखानायाव हाबनायनि सिगां दै लुना होगोरलायो गाइसमोन बिराद दै लुयो आङो बहाय फायखानायाव खिनायनि सिगां बेखौसो खिबु सुना होगोरो आङो दा डिउटि थांनोसै लोगोफोर दे गोलैगोन नांगौ मा होननांगौ मा जाबावगोन बिसोरजों मैया आङो आंनि डिटेल्स फुरा आंनि माबाफोरखौहाय खोन्थानो नागिरदोंमोन दिनैहाय 6टायावहाय बे भिडिअनि गेजेरजोंनो ओमफ्राय आङो हायाखिसै लोगोफोरना गाबोन मोनसे भिडिअआवहाय आङो नोंथांमोननो गासैखौबो माने रिप्लाइ खालामनो नाजासिगोन आरो बिनि थाखाय नोंथांमोनाव निमाहा बिबाय लोगोफोर फाग्ला बिदिजों जायो आं बेखौ मानो खालामदों मोनथिबायना कमेन्टआव मेसेन्जाराव गाज्रि बुंहरो आंखौ बेसेबांनि फानो बुंहरदोंना नोंसोरखौ मोननाय मोनब्ला बाथोन होनानै लाजियाखैना न'नि खामानि दामानि गारनानै बारा खेलायनो नाङा नङाब्ला नोंसोरखौ होगोन आं मोनथिना लाखा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब जाहाथे गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोना सिगाङै भिडिअखौ नुनो मोनो आरो जोबजासे नायो बयनिसिमबो खावलायहरनाय थाबाय बाय बाय